ड्रागनफ्राया गैला अबा सेलेनखौ दिन्दां लानानैबाबो थांथारगोन Hello everyone, welcome back to my YouTube channel. एकदम सानसेबो भिडिअ खालामालासिनो थानो हाला आरोना भिडिअ खामाबानो माने एकदम माबा मोनसे खामानि थालांनाय बायदि मोनबाय थायो कन्टेन्टफोरखौथ' एसेबां मोजां कन्टेन्टफोर गैखायानोसै नैबे फाग्ला बोराया खिन्थु थेवब्लाबो माने ओरैनो न'आव थाबाय थानायावनो माने जानला मानला भिडिअ खालामबायनो माने गोसो जाग्रा जाबाय आरोना मा जाखो फाग्ला इउटुबा फाग्लासो खालामखो ना मासो खालामखो सयथिनो बुजिला मोनला न'आव थाबाय थानायाव माने ओरै जानला मोनला मबाइल हमनानै बखिलाबाय थानाय मानसिफोरा बोरैबा सानलायलांबाय आंखौ सयथिनोबो हिनजावाथ' हिनजाव अयनाय बेलेग सानखायो सयथिनोबो मबाइल हमनानै मबाइलजोंनो रायलायबाय थानाय जायो नालाय माने थानोनो हाया मबाइल दसेबो थानो हाया सानसेबो थानो हाया नै माने दिनै सानसे भिडिअ थाङासै खिन्थु इउटुबाव रेगुलार जायासै ब्लगा मानो होनना बुंबोला एसे माने इन्जिनफोरा एसे लेथेर फेथेर जाना दङ बेनिफ्राय र' गाइसफोर गय जाना लाग्रोनि जेब्ला माने गय जाबासो माने गय जानायजों एसे प्रिं खर' नांहैनायजों खुरां बाथ्राफोरा सोदोबफोरा माने ओंथि गोनां ओंखारनायजों जायो गय जाना लाग्रोनि र' गाइसफोर र' धोर्ज हम माने नंगौ गय जानायफोरखौलाय गैला सौलाय गावहाबो जादों नोंजा मा थाइसे गाहाम जानो सयथिनोबा गय रायख'सो एक नम्बरथारला बेनिफ्राय गासिबो साननैसोनि उनाव ओरैबायदि लं राइड जानो थांगासिनो ना आंनि केटिएम बोराइजों बे केटिएम बोराइजोंना बेयो आंनि केटिएम बोराइ आरोना बे केटिएम बोराइजों लं राइड जानो थांगासिनो साननैसोनि उनाव खिन्थु आंना केटिएम बोराइया माहाय लोमजानानै दङ दे गासिबो मिथिबायना केटिएम बोराइयासो लोमजानानै दं आंहा नोंथांमोननो देखायनो आङो र' माने आंनि केटिएम बोराइनि नैबे खिबुआनो बायना दंनै मोसौ खुन्थि नांनानै थाल्ला थांबाय आरोना गासिबो मा होनना बुङो बेखौ रिपेयारिं खालामनांगौ बेनिफ्राय मायबा नै बेफोरखौ रिपेयारिं खालामनांगौ लं जानो थांनो गोनां नालाय बेनिफ्राय उदैफोराबो माहाय दुदों नामाथाय दुब सुन्दो खोमादां नै उदैनि माबाफोरखौबो फुरा सोलायजोबनांगोन आरोना बे केटिएम बोराइजों थांनाय जागोन एक्चुवेलि गासिबो बिराद गोबावनि उनाव माने बारा गैला दिनै हुकुरबार दिनै मा बारलै हुकुरबार ना बिस्थिबार नै फैगासिनो नेक्स्ट उइकआव नै दिनै बे मासआ बे हप्तायाथ' जोबसिगोन नालाय हाल्ला दावराव नोंसोर मानसिफोरा मानो बिदि फिसिनोबो मा होननानै बुङो नैबे केटिएम बोराइजों थांनाय जागोन आरोना बिराद लं राइड खिन्थु बेखौबो फोसाबनांगौ दा इन्जिनखौबो फोसाबनांगौ सयथिनोबो देहायाबो थिग गैया नै सफायथारबाय दे दाथ' गारिखौबो फोसाबनांगौ केटिएम बोराइ आंनिया बेनिफ्राय आंनि देहायाबो एकदम माबा माबि जानानै दं माने बेखौ माने दा एसे मेकानिकआव थांनो नागिरदों आरोना जोङो मैदेर खि मोखां सासेया फैलायबाय आरोना नै लोगोनो गारि मेकानिकआव थाङा गाइसफोर गारि मेकानिकआव थाङा मानसि मेकानिकआवसो थांगोन सयथिनोबो अबस्था गैला नुवाखै एसां गुफुर फाउदुर माने खावलायफोरा सेस रानलांजोब्बाय माने मा जाखो निम'निया जन्दिसो जाखो ना मासो जाखो हमनोनो हाला दा बे देहाखौबो फोसाबना लानांगोन ना खारन एकदम गोजानाव थांगासिनो आङो एकदम बिसोर गारना थांजोबसै अहान्थि साननैसो थांना थाहैनोसै आं नुदों दाथ' जेनेबा थाङियाव थां होनना बुङो जेब्ला थाङो गाबबाय थायो सयथिनोबो मानि जेब्ला गोजानाव थांगोन होमबाना गाबगोन आरो फिफा ना गाबगोन आरो सयथिनोबो दा बेनिफ्राय गासिबो आङो माहा थांनो नागिरदों माहा मानो नागिरदों माहा लं राइड जागोन बेखौ दा खोन्थाथ'वा जेब्ला थांगोन ना होमबा मिथिगोन नै सानथामल'सैसो सानथामनि उनावनो थांनाय जासिगोन आरोना बेनिखायनो दा माने देहाया थिग गैया बेनिखायनो माने मेकानिकआव एसे माबा माबि खालामनानै लायनोसै थांनोसै दायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय मोनसे खोथा दे गाइसफोर मिनिनो ओंखारसायो आङो भिडिअ खालामबाय थाबा एकदम मोनथारनानै नायबाय थायो आसरित बिनि खाथियाव थानानै भिडिअखौनो खालामथावा आसरित ओरैबायदि जागोन बायदि ओरै नायखायोना बोरैबा मेगनाव थांफ्लांबाय आंहाबो मिनिनोसो ओंखारबाय ड्रागनफ्राया गैला मानसिफोरा सिलेन लाबा आराम दुमफ्ला उन्दुनानै लायो आंनो गसंना रथं जनानैसो लाबो दा गयसो जाबावनांगौ सयथिन बे फंबाय गय लाबो हामथारलासो खुगाफोरा बोरैबा मोनलायदों लाबो फंबाय है गोदाव सोराव मा मोनजाया बेलाय सेलेन लाबानो माबा गय मोनजाया मा मोनजाया जाला लोमजादोंलै गाइसफोर बिराद हामा लोमजादों एकदम निम'निया जादों बायदि मोननाय एकदम दासो सेलेन लानानै न' मोनफैबाय आरोना ना दायो हरनिफ्राय 11:30 जाबाय आरोना नै 11:30 जाबाय दासो माने सेलेन लाखांनानै डक्टरनिफ्राय माने न'आव फैदो आरोना गामियावनो डक्टर सासे दं आरोना बिनियावनो सेलेन बिजि लाबाय बेनिफ्राय सेलेन गंनै जाबाय बेनिफ्राय बिजियाथ' 6-8थासो जाबाय खोमादां एकदम मोदोम मोजाङावनो ब्रे थुला जोब्बायलाय सयथिनोबो बोरैबासो मोनलायो गोसोखांबा बेनिफ्राय बिजि लाबा मिनिग्राया नै सासे मा होनना बुंनो ड्रिप मोनसे दङ आरोना जोंहा राइड खालामनो गोनां दङ एकदम सफैथारबाय नै समा
माने जारनि समा सफैथारबाय आरोना दा बिनि सिगांनि देहायानो थिग गैया मा जागोन सिन्था खालामनानै मोनहायाखै माने जुदि देहाफोरा मोजां जायाबाथ' मा जाबावगोन केन्सेलानो जासिगोन जुदि देहाया मोजांबासो जासिगोन आरोना खिन्थु केन्सेल खालामनो गोसो गैया आरोना बेखौ एकदम थांथारगोन आरोना थांथारगोन जेरैखि जायाबाबो नांगौबा सेलेनखौ दिन्दां दिन्दां लानानैबाबो थांथारगोन जा बिथांजोआबो थांनो बिराद गोसोमोन थांनो मोनला बिसोर सानैखौ गालांनांसै न'आव सानैल' थासिगोन सयथिनोबो एकदम सानबाय थादों हायसो हप्तासेनि थाखाय आङो बाहेरायाव थांगोन गाइसफोर बे हप्तासे नोंथांमोननि थाखाय एकदम स्पेसियेल जायगा आङो लाबोगोन स्पेसियेल भिडिअ आं लाबोगोन बे हप्तासेयाव गाइसफोर नोंथांमोना नेनानै था आरो गाइसफोर नोंथांमोना चेनेलखौ हायोबा जेसेबां हायो शेयार खालामनानै हो बेनिफ्राय आरो नोंथाङा जुदि गोदानबोला साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन खिन्थु जोर जबरदस्ति नङा खिन्थु आं खालामनो होनना बुंनायखाय नङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो लाइक खालामदो शेयार खालामदो